आं दहाय फुङावनो जेब्ला आं मर्निं एक्सारसाइज खालामनानै फैयो होनब्लानो आंनि फिसाला करनजित ब्रह्मआ आंनो फोरमायो जे आदै लालुआ गैलानो। दा आङो हठात शक जानानै आंनि लोगो फंबाय सपन नार्जारी आरो आंनि माखासे कलिग बिथांमोननो फोरमायथि हरदों आरो बिथांनि न'आव फैदों। नंगौ बिथाङा रुंसारि जालांबाय। दा मा खालामनो आङो बिथांजों गोबाव समनिफ्रायनो सिनेमा जगत आरो ससियेल एक्टिभिटिसाव बिथांजों नांथाबनानै दङमोन। माखासे खामानियाव आं साख्रि मावनाय हिसाबै बिथांमोनजों थाफानो हायामोन। थेवबो आं बिथांनि गुन, बिनि कौशल, बिथांनि हारिनि प्रति अनफावरि बेखौ आं बिथांनि गोसोखौ मोनदांनो हादोंमोन। बिथाङा मालायनि दुखुखौ नायनो हायामोन। हायोबा सिफि बुज्राव बुज्रि खालामनानैबाबो थाइसे थाइनैखौ बियो दान होनो हायोमोन बिथाङा। आं बिथांनि थैनायाव जोबोद दुखु मोनबाय आरो जोंहा बिथांजों लोगोसे जोंनि हारिनि फ्राय जोंनि लकेल जोंनि बड' कमिउनिटि एस ए हल आरो बेंगलि बा गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिथांनिफ्राय हेफाजाब मोनोमोन। बाहाय आं गोबां दुखु मोननाय फोरमायबाय नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों। जों मिथिनो मोनदों बिथाङा सासे इनकारेजिं सुबुंमोन, जेब्लाबो लाइमोनफोरखौ थुलुंगाखां होयोमोन। जेखि बिथिङाव खामानि मावा मानो लालु बसुमतारिया थुलुंगाखां होनानै बिबुंथि बाथ्रा बुंबाय थायोमोन। नैबे बिथिङाव नोंथाङा मा फोरमायगोन? नंगौ, बिथांनि बे बाथ्राखौ खालामनो हाया, नेवसिनो हाया। बिथाङा गाव मावनो हायाबाबो बिथाङा मोनसे रिसार्च बादि खालामोमोन, बुङोमोन आरो बेखौ जोंहा दहाय जोंनि बिथां फुंखा महिलारि बिथाङा बुंनाय बादि बिथाङा माबाफोर सानोबा जोंसो सिन्था खालामनानै जों बेखौ मावफुंलांनांगौ। इयुन समाव बिथांनि मावलांनाय होलांनाय बिहोमाफोरखौ नोंथांमोनहा फल' खालामनांगोन ना आरो? जोङो फल' खालामनो सेस्था खालामगोन। बिथाङा जेरै रायजो राजाखौ अनोमोन आरो बर'नि अनगायैबो गुबुन हारिनि मानसिफोरखौबो लाफानानै बिथाङा मावोमोन। बेखौ जों फल' खालामगोन जे मानसिया मानसिनि थाखाय। थारैनो जोबोद दुखुनि सान। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय सासे गागि आर्टिस्ट जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जानानै थांबाय। दा बिनि थाखायनो जों बयबो एसे आर्टिस्ट हिसाबै जों गोसोनिफ्राय जोबोद दुखु मोनदों। दा बिथांनि होथाय होननानै बुङोब्ला बिथाङा 2014निफ्राय 2017सिम बिथाङा आब्बानि आफादगिरि जानानै दंमोन। बै समाव बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जाथ'वाखैमोन। बै समाव अल बड' आर्टिस्ट एस'सियेसनसोमोन। दा बै समाव बिथाङा आफादगिरि बिबानखौ सामलायबोदोंमोन। बे समाव बिथाङा आफादगिरि बिबानखौ सामलायनाय समाव गोबां लाइमोनफोरखौ बिथाङा थुलुंगा होबोदों आरो गोबां लाइमोनफ्रा बिथांनि समावनो बोरैहाय माने गावनि दैलि लाइफखौ बोरै खुंलांनांगौ, बोरै सेल्फ डिपेन्ड जानांगौ बिथाङा जोंनि लाइमोनफोरखौ फोरोंदों। खारन बिकास सारा मोनसे खोथाखौ मिथिगौमोन जे फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेरजोंबो गावनि लाइफखौ थांनानै थानो हायो होननानै बिथाङा मिथिखागौमोन। जायनि थाखाय बिथाङा जोंनि गोबां बर' लाइमोनफोरखौ मोनसे फोरोंबोदोंमोन, मोनसे एडभाइस होदोंमोन जे जों साख्रि बाख्रिजोंल' मानो नाजाबाय थानो, साख्रि बाख्रिया जोंनि साफ्रोमनिबो खाफालाव गैया। बेखायनो जोङो नैबे सिनेमा लाइनजों थाङोब्ला जों माखासे बेखार जेंनाखौ जों सल्भ खालामनो हागोन होननानै बिथाङा लाइमोनफोरखौ बुङोमोन आरो लाइमोनफ्राबो सोलोंबोदोंमोन। जायनि थाखाय दिनै बिथांनि बे बोसोनावनो जोङो फैनानै दिनै जोङो बे स्टेजसिम सफैदों, बे लेभेलसिम सफैदों, जेराव दिनै जोंनि गेजेराव गोबां लाइमोनफ्रानो मोजां एक्टर, मोजां एक्ट्रिस दिनै ओरैजाय लवार आसामनिफ्राय आपार आसामसिम सिनायजानाय एक्टर एक्ट्रिस गोबां जोंनि गेजेराव बिथांनि एडभाइसआवनो जानो हादों। आरो गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै साख्रिनि सायाव सोनाराबालासिनो सासे एक्टर जानानै, सासे एक्ट्रिस जानानै माने फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारनायनि गेजेरजों गोबां गावनि जिउखौ खुंलांनायाव गोरलै जाबोदों। जोङो बे सिने आर्टिस्ट एस'सियेसन, बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि
सोद्रोमाफ्रा दिनै दुखु फोरमायदों। बिथांनि अबथिरा माने जिउ गोमानाया जोंनि थाखाय जोबोद खहा जादों, आफादनि आरो बर' माहारिनिनो होननानै बुंजायो। जों जोबोद दुखु फोरमायो। जे बे सावथुन मुलुगजों लोगोसे समाज सिबिनाय बिथिङाव मैखोमै नांथाबबोदोंमोन, जे बिथांनि खामानि मावलांनाय बिहोमानि सायाव नोंथांमोना मा फोरमायगोन आरो बिथाङा बबे समनिफ्राय सिने आर्टिस्ट एस'सिएसनाव बिबान मावनानै खामानि मावोमोन? बिथाङा 2014निफ्राय 2017 मायथाइसिम बे समाव बड' आर्टिस्ट एस'सिएसनमोन। सत्र नार्जारिया जेब्ला लोमजानानै दंमोन, बेयाव बिबान लानानै मैखोमै मावबोदों। ओमफ्राय बिथाङा 14निफ्राय 17 मायथाइसिम नैबे पेरियडआव मैखोमैनो माने खामानि मावबोदों, गाबथानानै लाखिदों आरोखि। जे नोंथांमोना दिनैहाय मा फोरमायगोन जे बिथाङा सासे जोंनि गेजेराव गैलिया, बिथांनि होलांनाय बिहोमाफोरा मा मामोन आरो जों मिथिगौ बिथाङा गोबां बिहोमा होलांदों ससाइटियाव, मा फोरमायगोन आरो? नंगौ, मानसिया आइडियाखौ होलाङो, बेखौ जों फल' खालामगोन। आं नैबेखौल' जोंनि आर्टिस्टफोरखौ बयखौबो खावलायो।